खुलुमबाय, स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म। मोनसे दुखुनि खौरां, पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारनाय समावनो बिजेपिनि दैदेनगिरि आरो बारग' एमएलसि एमबि भानु प्रकाशआ हार्ट एटाकजों जिउ गोमायो। थांनाय समबारखालि बिजेपिनि दैदेनगिरि आरो बारग' एमएलसि एमबि भानु प्रकाशआ कर्नाटकआव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि बेरेखायै सोमावसारनायाव बाहागो लानायनि माखासे समनि उनावनो हार्ट एटाक जाना रुंसारि जायो। बिथां भानु प्रकाशआ 69 बोसोर बैसोनिमोन आरो 69 बोसोर बैसोआव बिथाङा हार्ट एटाक जाना जिउ गोमायो। नंगौ, बारग' एमएलसि एमबि भानु प्रकाशआ कर्नाटकनि शिवगमायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि बेरेखायै बिजेपिनि हेंथायै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय समावनो बिथां बिजेपिनि दैदेनगिरि आरो बारग' एमएलसि एमबि भानु प्रकाशआ हायाव गोग्लैयो। बेनि उनाव हेंथा दिन्थिफुंनायाव बिथांखौ थाफानाय दैदेनगिरिफ्रा बिथांखौ खाथिनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय जेब्लासिम बिथाङा देहा फाहामसालियाव सौहैदोंमोन, अब्ला डक्टरा बिथांनि जिउआ गैला होनना बुंदोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे basic computer class, self defence आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754, 700227192, 9706680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।